दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान फालिदों क'क्राझार जिल्ला एबसुआ। थांनाय इं 1972 मायथाइनि जानुवारि दाननि 8 अक्ट'आव क'क्राझार सहरनि खोला फारसे थानाय भाटिपारा गामियाव बिफा रुंसारि मंगलसिं नार्जारि आरो बिमा रुंसारि मुस्रिमा लामे नार्जारिनि नखराव जोनोम मोन्दोंमोन बर'लेण्ड सोमावसारनाय गिबि मुंख्लं सुजित नार्जारिया। दिनै सानावनो इं 1987 मायथाइनि जुन दाननि 12 अक्ट'आव गुवाहाटी नोगोरमायाव बर' हारिनि थाखाय बड'लेण्ड दाबियाव थांना फैफिननाय समाव गिबि मुंख्लं जादोंमोन सुजित नार्जारिया। मेरु एबसु आरो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद लोगोसे खोला क'क्राझार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो 39थि बड'लेण्ड मुंख्लं सुजित नार्जारि फालिथाय आफाद हेफाजाबजों क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय मख्रापारानि मुंख्लं सुजित नार्जारि गोसोखां मिरु थावनियाव दिनै 39थि बड'लेण्ड मुंख्लं सान हाबाफारि फालिदों। फुंबिलि समाव गाहाय दरखं बेखेवना होयो बावखुंग्रि बियाबनि MCLA धनेश्वर गयारिया आरो आरज गाबनाय आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि फिरफिलाखौ ससे बिरहोयो एबसुनि सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारि आरो मुंख्लं सुजित नार्जारिनि आबुं मुसुखा बेखेवना होयो BTCनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा रिहन दैमारिया आरो सावगारियाव बिबार बावो। बे हाबाफारियाव BTCनि गाहाय लेङाइ मावफुं सोद्रोमा रिहन दैमारि, मिरु एबसुनि सामलायथ' आफादगिरि खोरोमदाव औवारि, बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि गपिनाथ बरगयारि, BTCनि मावफुं सोद्रोमा देरहासात बसुमतारि, BTCनि मावफुं सोद्रोमा प्रकाश बसुमतारि, BTCनि मावफुं सोद्रोमा फानिराम ब्रह्म, 4 नं बावखुंग्रि बियाबनि MCLA रुपम रय, BTCनि MCLA जुबिराज बसुमतारि, BTCनि MCLA खाम्फा बरगयारि, BTCनि MCLA धनेश्वर गयारि, बारग' MP सानसुमा खुंगुर बैसुमतियारि, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म आरो गुबुन गुबुन बिबानाव थानाय सोद्रोमाफोर आरो ओनसोलनि रायजो राजाफोरा बाहागो लादों। जोङो गोबाव समनिफ्राय टेम्परारि मोनसे बार्थ स्टमाव जों खालामोमोन। जोङो आबुङै बिथांनि मुसुखाखौ जों बेखेवनो हाबाय। आं बेनिखायनो आङो बयखौबो धन्यबाद होयो आरो फैबाय थानाय समाव जोंहा बे भाटिपारा मख्रापारा दियाबारियाव बयबो बोसोरफ्रामबो बे मुसुखाखौ 12 जुनाव बावनायाव जिहेतु जों बावबाय थागोन आरो बे बावनायाव बयबो नुजाफैनो थाखाय आं बेखौबो खावलायबाय। खुनु राजनितिनि बाथ्रा गैया। जोङो बर' हारिनि जिहेतु बर'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं बे मुंख्लंआव सनमान होनानै जाहाथे बयबो फैयो आं बेखौ खावलायबाय। बाजेटआ जाबाय थागोन आरो बानायबाय थागोन। फैबाय थानाय समाव जों बानायबाय थागोन। बाजेटआ सोलिबाय थागोन। जेसेबांसिम जों दं एसेबांसिम सोलिबाय थागोन। आगुनि एबसुनि जाय बिथांमोना बर'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लादोंमोन बिथांमोना गासिबो फैदों आरो दानि एबसुनि प्रेसिडेन्ट डिस्ट्रिक्टनि मावथि बिथांमोन जोंनि ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर बिथांखौ सुजित नार्जारिखौ सनमान होनानै बयबो फैदों आरो बयखौबो आङो धन्यबाद होदों। आं मोजां मोनदों दिनै मुसुखा बेखेवनायनि थाखाय आरो आं डिक्लेयारबो खालामदों फैबाय थानाय समाव आङो आंनि MCLA फान्डनिफ्राय बेनि मेनटेनेन्स बेनि सिखोन साखोननि थाखाय आङो बोसोरसेयाव 5 लाख रां हिसाबै आङो आनसलनि एबसुनि गथ'फोरनो आं गथायगोन।